Abu ya, mai फसल mana kan tu kasih orang kan? Robi log tapi dia tiap negara mana masuk. Wah nanti kalau aku mau tiap naik ni, itu jaga usai. Abe bus. Aku jangan tiap no, kalau aku mana Norok live Lizak tini. Okay, fine. Can we start now? Okay, jotono tawisha belai hambai. Mochini third press conference tini salsao se tei kaisa chini khatong thongmani kok jeng announce ma khlayo tini IPFT bodolni belai borom ganang leaders jok tipramo thao tei waisa hai no hai join khlaipeka borok tini chini oro uposthit tongo IPFT party ni central committee ni AGS Belbari block ni BSC chairman Takhuk Ganesh Debborma এবং তেই খরকসা তিনি সঙ্গবাই জয়নিং খ্লাইপাইকা আইপিএফটি বদলনি বরি সংগঠন আইডব্লিউএফটি নি বরম গনাং যে প্রেসিডেন্ট সিন্ধু কন্যা দেববর্মা জমাতিয়া ববো তিনি অরসঙ্গাই যোগদান খ্লাইপাইকা চিনি বিশ্বাস দङ যে त्रिपुरा हास्तेव महाराजा प्रद्युत किशोर देबबर्मा थानसानि जे स्लोगान जों थानसानि आखाय जों कमाय थांनाय आ थानसानि स्लोगान न हामजागै एवं थानसांनानि बागैनो महाराजनि बिसिंतिनो जों थानसां मानो मन खरांगियासगैनो किन्तु तिनि ताखुक गणेश देबबर्मा एवं चिनि बुखुक सिन्धु कन्या जमातिया परगर फाइमानजाक फैगाब सुदु बर खरकसा फाइया बरंनि লগিও যারা ফলো খাইনি বরংনি ফলোয়ার্স এভরি র্যাঙ্ক এন্ড ফাইল বরক বাই সামুং তাংনাই বদলনি যত আদংনতি বরক তিনি ফাইকা এবং जों বুজিনানি কক যে তাকুক গণেশ দেবমাহে বরক যে একজন ক্ষমতাসীন দলনি বিএসসি চেয়ারম্যানশিপ নয় আকারেই তিনি তিপ্রামথাও ফাই হাপাই হয়েছে जों কবগনাই হাস্তেনি তাকবো যারা थानसानो हामजागि तंफानो तिप्रा मथानि फातारो तंनाय ताखुकते बुखुक संरनो हाइक्लाइनो फाइ जोंबाय जयनिं ख्लाइनान बागै आं गोबां कक साग्लाक तिनि चिनि अरो बरनो लामजाक सकनान बागै चिनि अक्रा वाइस चेयरमैन अनंत बाबुबो अरो लामजाक सगि दङो चिनि स्पोक्स पर्सन ताखुक एन्थनी बबो अरो मानजाक फाइजाक ते जुदा जुदा आदं रकबो बरक दङो आं पुइलानो चिनि ताखुक गणेशनो याफारनाय बिनि जयनिं नि दिनो सालो हास्तेनि ताखुकते बुखुक संनो कायसा कायनि मेसेज बरि थंगाय तिनि पुइलानो आनि खाखामानि याफारो साल कलक मारमै आं आनि लाइबो आगे टीएसएफ खालायो अबने परे आं उपजाति युवक समिति आईएनपीटी
खालायमानि परे आं 2014 IPF টিও हाबका IPF টিও हाबै आं IPF तिनबा स्ट्रंलि बेलाय कि सामुं खैका IPF तिनो सारनान बागै आं बेलाय कि दुखु खस्थ खालाय हपं सामुं खैका अबनि बागै पार्टी IPF तिनो हयते बरम गनां NC देब्रमा बरम गनां मेबार कुमार जमाइते ताक बर्तमान त्रिपुरा हास्तेने मन्त्री बरब आं जथेष्ट सामुं खैका अबनि बागै आं पार्टी IPF तिनिबो खरकसा सेंट्रल कमिटी नि AGS संखा AGS आं सामुं खैमन परब आनो बेलबेरी ब्लॉक नि आनो जे BJP IPF ति गवर्नमेंट फैमन पर आनो बेलबेरी आरडी ब्लॉक नि BSC चेयरमैन बसंखा सोममाने परे आं रान काहाम खैदों आनी ताबक सक जरा आनी कुनु बेड मेसेज सामुं खैतेनि माइया सुगिया बा कायसे जागा करप्शन नङै फाइका अब हायरा आनी कुनु मनसाफोरनो ताबक जरा ख्रै मने बागै आनी खाtung माने अबनो जों नाहार माने सिनि त्रिपुरा लेन प्लास ताबक सिनि महाराजा सिनि बबगरानि जे नायकल माने ग्रेटर त्रिपुरा लेन अबनो तियै जों सब थानाय 24 तारिखआव जों थानाय मास 24 तारिखआव जों जयेंटलि प्रग्रामाव खुमलङै केगाव खुमलंनि आं प्रस्तुति कमिटिनि कनभेनार आरो आं जथेष्ट आंनि सहयोगी सामुं खालायै जों सामुं खालायनायखाय गाहाम नखक आबादनि बागै आं अ जे थानसा अ थानसानियाव सिनि त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सारक खा खुलगै खा बाक्सा खा थानसाकै जत्तनो हामजाक लायै आद दिनि सिमिना बरकनि त्रिपुरा सरकनि बखाव चेन सिङै थांखा कटाल बयार आव कुबैनो जों थानसा हनै वनसुक माने थानसाबा ओंखा ताबगला कुबैनो जों जेता नायमानैनो जों साक्सेस खालायमान नाय बाहायके वनसुक माने फियाबा जों जतनो आशा बर्सा खालायदों माने ताबक जों ब कारणे ब बाहाय कारणे जे ताबक थानसानि आलादाङै थांपिका अब आं तै आं सानाबो थाङो रुतंनाबो थाङो फेबा जों पाब्लिकनि हावाव पाब्लिकनि जे नुखा ताबक एकमात्र बबगरानि बिसिंतिना थानसा तुमनाय थानसानि बिसिंतिना जों सिन बर रकम मोथाङै माने आबना आं पुइत दङ अ पुइतनो नासिगैना आं आंनि जे BSC चेयरमैन दंमानि अबनो आं सेक्रिफाइस खै आं बैहाय BSC चेयरमैन चाव आंनि तै 2 बोसोर रान खालाय चलि थांमान आंआबो आं सिउ बने बागै आं हायपना थानसानि बागै दफानि बागै सिन बर रकनि जेता हामजाक मानो सफंना बागै ग्रास लेवलनि बर रकनि खानो पुरन खैनान बागै आं आंनि सेक्रिफाइस खालाय फनका बने बागै आं बाकी एकटा कक आं केमनो साना थाङो आं थानसानियाव दफानो मोथांनान सतो एकoi थानसान बागै सामुं खैना हानाय आं अजागो आं पार्टिसिपेट खैयो सुखना जतन हामबाय आं कासे जों कक दङ खोनागा जे नों IPF दिनै त्रिपुरा मत फाइनाल बागैनि नं नखौ किछु जागा गरमांखा आबो कक मारो बहु जाते तो सय देना आं जास्ट आं फाइका आं केबनो आं कबगिया त्रिपुरा मत थांलायनाय फायदि होनो आं कबगिया बर रक जारजान मुसुमा बाय फैयो त्रिपुरा मताव फाइनानै थांताने बार बार उसकानसिमन आनार फाइका बाहाय खबर नंलाय खरकसा सेंट्रल लीडर जे थानसांया हांके तामं लायनाय थानसांयाखौ बुट बागा बागि एंनाय जतनो सिउ त्रिपुरा सारक बने बागै अ थानसाना नासिगै आनार सचिंग ब्रक प्रेस मीट खालाय थांका मंगिया कामिनी जे मंगिया ब्लॉक नि BSC चेयरमैन बरम गनां सुनील देब्रमा तै बिनि डिविजन फुल सपोर्ट तै और बसंग तै निचिने विजय देब्रमा वेस्ट यांगो शिशु बिपिन देब्रमा डिविजन प्रेसिडेंट बरक जत्तनो डिविजन या करबै तेलमरा वेस्ट डिविजन टोटली बरक सपोर्ट खायो तै अ जगावा नुकजाखा जिरानिया डिविजन IPF तिनी टोटली फुल सपोर्ट केबा तिनी अब नखा प्रॉब्लम गई
गारि गुरानि प्रब्लेम हठाৎ नुबाय आसो बरफ फैनाया फैबा जों अजागोबा खुमोलोंनि गोबां मा बरफ फाजाक फैबा टाइम मते यावै साइड पाइड गले मा दङ आबा हैगोन दङ फैबा आं अबनो खोनाखा साबो जानि फायै तामो खलायखा आं आबो आं अरसे आं आबो सिया बनबा आं माबा थाङै नाया सा पर्यन्त आं ककने आं डिटेल के बनो उत्तरिया आं नायमानि परसे आनि प्रुफ मानजावै आं ahing अनुमान की saya मैडम ब्रीफ खालायनि ओके हामबाय दिनै अरो जों त्रिपुरा माथाव बुबाग्रानि लगिबो हिमना हनै अरो फाइजा प्रेसमेन्ट अरो मानजा फाइने दिनै त्रिपुरा माथानि चेयारमेन दिनै बरंगना अनन्त देबर मादारनो हामबाय ते खुलुमगाफोर ताइ दिनै एक्स एमएलए त्रिपुरा माथानि जनरल सेक्रेटारि बनबा आनि हामबाय जवानि चिबाय ताइ एडवोकेट एन्थनी हामबाय ताइ अरा दिनै आईपीएफ दिनै लिडार रफायनाय दिनै ताकुब गणेश ताइ ताकुब जितेन ताकुब बिपिन जत आनि बुरै संगठन अर दिनै फायै बुबाग्रानो लगिरिना हिनै फाइनायरनो जतनो हामबाय बेलायखानो खा दंथगो आंनि ताबो 55 इयार्स चलिबो आं टिउजेस सामलनि सिमि आं खलाय दंमोन अजरावा आं खबै किसा बुनिसले चराय दिनै हरिनाथ देबरमा दिनै एसेम्बलिनि सदस्य बरन गोनां दिनै सारनि बिहिकसं आनसिले अक्रा आंखै जतनसिले चराय आं अजरान सिमि खलाय फिमेनि दिनै आं आईएनपिटिबो टिउजे सुबाय आईएनपिटि जखन उमफ्रो आं 2005 2010 आं आईएनपिटि नङै लराय खलायका दिनै जों गोबां मा राजनीतिबो हिमै जों बुकिलायका दिनै नुखा दिनै केमनो बां हामनानै हामिया सानानै थांला आं दिनै जों थामसासे नामाबा अ थांसानि लामावनो हिमलायनाय खाबाक साख्लायै आबनानि खा दंथुमु आं बुबाग्रानि लगिबो लगिरिना हिनै दिनै खा दंथबाय आं फायो बसकांनि सालरगो जों खाबाक साखना दिनै मुथांजोंनि लामा हिंखाय जों खाबाक सानांगौ दिनै त्रिपुरा लेन गेटा त्रिपुरा लेन जदि माया हिंखाय दिनै त्रिपुरा साराव जोंनो दिनै बागै थांनानै लामा करे आबनि बागैनो दिनै आं दाकारजला डिभिजननि खरकसा आईडब्लिउएफटिनि राज्य कमिटिनि प्रेसिडेन्ट सिन्धुकन्या जमातिया आनि बुमु आं दिनै उद्दगनाखा आनि उकलो गोबां आनि डिभिजननि हाजार बरक दङ दाकारजला जंकुजला डिभिजन के आनि यागबाय सिनामजाक आनि बरक न बेबाक न बरक आनि लगी दंनाय आर सारा त्रिपुरानि आनि सेन्ट्रेल कमिटिनि लिडार र आनि आईडब्लिउएफटि आईपीएफ दंनाय लिडार बुरै संगठन र बेबाक दंनाय आं जारा ताफानो जों सिलाया खबर रनो आं दिनै कबंनामु जों दिनै प्रेसनि माध्यमे जे त्रिपुरा सारक जदि थामसा अंके जों कमाय थानाय फायदि जों बुबाग्रा अ हानि बुबाग्रा दिनै प्रद्युत किशोर देब बर्मा बहंके सियासी नाम्बार राजा अ बुबाग्रानो संगैनो जों अ त्रिपुरा हानि त्रिपुरा सारक yok sinai abono wan sugino norok sini bodolo त्रिपुरा मथाबो जों जतन जयन खायदि ताइ फाइनाय इलेक्शन दगो जों बुबाग्रा बिसिंटिना जों जय खलायनाय ताइ कुनो बाधा बिघ्न ता खलायदि याप्रि ता कासलिसिदि सुजा लामाबो जों हिमलायचेनो फायदि जों राजनीति थिलाय दंखा जों गोबांमा राजनीति हिमलाय नंखा लेंप्र लायसिनाय न आबो लेंप्र लायमाथाय सीमा दंला एकमात्र बुबाग्रा न सिन त्रिपुरा सानामु थांनाय
o uddesho tuyo nang tini bubagran loge himnai bubagrani muk tini huirinai bubagran no chuna muthangnai agun bagane tini ang tini Tripura mothao join khayo tai greater Tripura land tai Tripura land no support khaye sung joto no phaidi sung khabaksa himleano asungna hambai joto takuru nang koy hambai kulum Thank you. Oh, deh, tuh deh, kaisa. Tuh ya kau slogan lain nih teh. Bring. Sabu slogan nak kering tong uklogo. Oh. Slogan nih bagi Mariam slogan. Hah? Kaisa? Oke. Jono kongsar di bawah aja. Bye. Slogan. Yang sakit di koran. Bubagra long live. Pramotha long live. IPF tino ya karyati Pramotha wo phainai rana khabai khubai lamsa wo. IPF tino berayati Pramotha wo juin khainai rana khabai khubai lamsa wo. Bubagra ayu lautho. Pramotha ayu lautho. Bubagra ayu lautho. Pramotha ayu lautho. Bubagra Pramotha Thank you so much. Thank you. Ito tong ko sa Tep tongko. Candidate.